लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेनसेबाव बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनायखौ जासिहरबाय। नै जोंना नाना मबाइल केमेरा हमबानोहाय होनखायो। ओमफ्राय लोगोफोर जोङो मा होनो बाजाराव थांनो नागिरदों आरोना, सराइबिल बाजारावहाय थांनो नागिरदों। नै ओरैहाय लोगोबो दङ, नानिबो दङ। नै लाजिखायो, बेसेबा गोबाव जाबायमोन आरोना लोगोफोर आङो हाबा जानानैहाय सराइबिल बाजार जाहैया, ओमफ्राय दिनैसो थांनो नागिरदों। बेखौनो आङो नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामनो सानबाय, जायफोर नुवाखै नायनो हागोन आरोना जोंनि सराइबिल बाजारखौ। दा थांबाय थानोसै। नै सासे फटक लागासिनो दङ, एक्ट्रिसआ। नै थांबाय थानोसै जोंहा। ओरै नाहरथाय एसे, नोंखौ होनदां। मा लायदों बाजैया? गाखोबाय जोंहा। नै गारियानो दाबो खारा, प्रेमिकाया सिगाङावसो गाखोहैखाबाय दा। नै ना हाय होनदो मामि, नोंना नायनो नागिरदों जोंहा। नै सेन्देल दखानावहाय। बोरो नों माबायदिखौ लायो? मानसिया ओरैबो दं। माखौ लायो? हा? A few moments later. दे एरदे। बर'दिननि बेदरहाय नै गोबारै रायलायबा। बर'दिननि बेदर खाजि जानो फैदों जों, एवदों नै बिबु बिखा। नै मोनाखायनो बारा मोजां सिनायनाय नंला, नङाबा जा मोजां कालार जादोंमोन। नै नोंसिनो बुजिखागोन। सेंग्राफ्रा नै दाउ खर' जानानै दाहाय माबा खोन्थाबावदो बा, मोनथायबा बिथे बिथा होबा जासिगोन नामा बाल? अबहाय लारुआ सावनाया बोरै जाखो? नै लारु सावदों, थाव होखाबाय। आयै माथो गोग्लैखो बियो? आं हरनायदोंमोन। नै लारु जानो नागिरदों बर'दिननि। नानि सावदों देलायनिलाय। अमा फेन्दाखौ नै माबायदि आलायना दोनदों। अमासो दे बियो। नै मोननै आलायना दोनखाबाय बेदरा। आयु अमा फेन्दा। नै जोंना नानिया लारु सावदों। मोनाखायनो बारा मोजां सिनायनाय नंला आरोना लोगोफोर। जोङो दा मादै मोनावहाय बर'दिन जानो फैदों। थैमाखौलाय नाहरबावसाय खेनसे। आं नाहरा। जा लाजिखायोहाय जोंना जारबा।